गोदान बोसोरनिफ्राय बयनिबो जिबनाव जाहाथे सोरां लाबोयो बेखौनो आङो खावलायनो लुबैबाय। जों स्टुडेन्टसा जाहैदों जोंनि समाजनि अमूल्य सम्पद आरो बे सम्पदा जाहैदों मोनसे जाथिखौ दैदेननायाव बिराद मोनसे अबदान दङ। दा नोंखायनो दिनैहाय नोंसोर स्टुडेन्ट गाबोनहाय नोंसोर साफा सजाग नागरिक हिसाबै जानो सेस्था खालामनांगोन आरो लोगोसे जोङो समाजाव स्टुडेन्ट हिसाबै आं मा लुबैयो जे प्रत्येकटा इस्युखौ जोंनि स्टुडेन्टफ्रा मोजाङै खाथिनिफ्राय नायनानै आरो सत साहस लाखिनानै आवाज थिखोनांगोन। दिनै बिभिन्न पलिटिकेल पार्टी थानो हागौ किन्तु बे पलिटिकेल पार्टीया एखनबा माबा भुल डिसिसन लायोब्ला जोंनि स्टुडेन्टफ्रानो फार्स्ट आयना जानांगोन। बेनि प्रत्येकटा इउनिभार्सिटी स्टुडेन्ट प्रत्येकटा कलेजनि स्टुडेन्ट बियो मोजां गाज्रिखौ नायनानै माबायदि खामानि मावबा जोंनि इयुन जेनेरेशना जोंनि बिदा फंबायफ्रा आरो मोजां पजिशनाव फैनो हायो बेखौनो नोंथांमोनहा नायनांगोन। आरो नोंसोर साफा जिहेतु रेसपन्सिबल एडाल्ट जाबाय दिनै 18 इयार्स एबाव जाजोब्बाय इउनिभार्सिटियाव फरायनायफ्रा। दा ओंखायनो नोंसोरबो सासे सजाग नागरिक आरो जोंनि देशनि बा जोंनि बिटिसिनि नोंसोरबो दायित्व लानांगौ दं। नोंस्रा अनेक रेसपन्सिबिलिटि दं। दा नंगौ कलेज लाइफआ मानसिनि केयारफ्रि लाइफ जायो आरो बेनिफ्राय साबसिन मालाबाबो लाइफ मोननो हाया। बेखौ आं गाव एक्सपिरियेन्स मोनदों जिबनाव स्टुडेन्ट लाइफनिफ्राय आरो नोंसोरो मालाबाबो बेस्ट लाइफ मोननाय नङा। आरो जेसेबां हायो बेखौ फुलेस्ट एन्जय खालाय, माने जेसेबां हागौ एसे एन्जय खालाय आरो बेहाबो थानांगोन जे समाजनि प्रति दायबद्धताया नोंसोरा थानांगोन। होमबासो गाबोन थांनानै नोंसोर सासे रेसपन्सिबल नागरिक जानो हागोन बा समाजाव गसंथानानै थानो हागोन। नोंखायनो नोंथांमोननि सायाव बिराद आसा दं, भरसा दं। दिनैहाय नोंथांमोनहा साफा स्टुडेन्ट जानो हागौ किन्तु गाबोन बिटिसिआ किन्तु नोंसोरनि आखायावसो। रावबो मानसिया अमर नङा, सब समय हाग्रामा महिलायाबो थानाय नङा, सब समय आंबो थानाय नङा। गाबोन किन्तु बिटिसिखौ नोंसोर सामलायनांगोन। ओंखायनो साफा रेसपन्सिबिलिटि जायाबा जोंनि मोनखानाय बे पावारखौ जों खोमानानै लागोन। गावनि लाइफखौ एन्जय खालामनायनि लगे समाजनि प्रतिबो जोंहा दायबद्धता थानांगौ आरो समाजनि प्रतिटु इस्युखौ जोङो खाथिनिफ्राय नायनांगौ आरो जों नाजानांगौ जे एफा एनै कन्ट्रिबिउसनखौ दानिफ्रायनो होलांखानि। होमबा जोंहा फैगौ दिनावहाय जोंनि थाखायनो साबसिन जायगा जागोन बे बिटिसिआ। आंहा गोसो दं क'क्राझारखौ एडुकेसनेल हाब बानायनायनि आरो आरोबाव इनस्टिटिउसन्स लाबोनानै जोंनि गथ' गथायफ्रा माबायदि मोजां सोलोंथाइ मोनो बेखौनो जों सेस्था खालामगोन। आरो फैगौ दिनावहाय बे खामानियाव नोंसोर आंजों हेफाजाब होफानांगोन आरो नोंसोर जुदि बयबो स्टुडेन्टसफ्रा हेफाजाब जायोबा बे जायगाया दावगाखांनायाव रावबो हमथाना लाखिनो हानाय नङा। दा जोबोर गोजोननाय थाबाय। एन्जय खालाय निउ इयारनि बयखौबो निउ इयारनि मोजां उइसेस हामलायनानै आंनि बिबुंथिखौ हायनो फोजोबनाय जाबाय। गोजोनथों। रोजा साबायखर थाबाय मेडामनिसिम। जोंहा स्टुडेन्टफोरनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट फैदों। मेडामजों बिथांमोना मेडामफ्रा टाइट सिडिउलाव सफैनो थाखाय साबायखर बावहरग्रोदों। दा मेडामजों फंनैसो मेडामजों रायज्लायनो लुबैदोंनो। दा आङो स्टुडेन्टफोरनि सायाव हगारनानै होबाय। मेडामजों इन्टारेक्सन खालामनो लुबैदोंनो। ओरैनो फंनैसो मेडामजों दसेनि थाखाय मेडाम जुदि मेडामा टाइम दङबा 2 मिनिट टाइम दंनो। दा आङो जोंनि स्टुडेन्ट लाइमोनफोरखौ मेडामजों रायज्लायनो थाखाय खावलायनाय थाबाय। दहाय होननाय बायदि दा सोर सिगाङाव फैगोन? नोंथाङा होनगोन ना? हेल'। गिबियावनो आं मेडामनिसिम गावनि बेसेन गोसा टाइमखौ होफैनानै जों लाइमोनफोरनि सिगाङाव होफैनायनि थाखाय रोजा साबायखर बावदों। मानोना एसेबां टाइट केम्पेइननि समावबो मेडामा गावनि बेसेन गोसा समखौ जों लाइमोनफोरजों नुजाफैनायनि थाखाय, मानोना जों बेखौ जों बुजियो मानोना मेडामा सिगां लाइमोनफोरखौ प्रायरिटि होनानै मेडामा इयुनाव खामानि मावलांगोन। आंनि सोंलुआ नैबेसो मेडामा एस ए प्रेस केन्डिडेट मेडामा देरहाखांनायनि उनाव जों बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय, जों बड'लेण्डआव थानाय लाइमोनफोरनि थाखाय देरहाखांनायनि उनाव मेडामनि गुबै लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनायनि मेन एजेन्डाया मा? आं बेखौ मेडामनिसिम गुरै सोंथि सोंनाय जाबाय। गोजोन्थों।
जोंहा ओरैनोबाबो हाग्रामा महिलारि सारा लाइमोनफोरनि थाखाय आनएमप्लयड लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ आरो बे खामानि मावनायखौ आरोबाव गोजानाव थांनो आं मदद खालामगोन बेनि अनगायैबो जाहाथे प्रपार जोंहा लाइमोनफ्रा बे जब एप्लाइ खालायो बाहाय मेरिटआव जाहाथे जायो बेखौ आङो नायगोन आरो सेस्था खालामगोन आरो जों खालामगासिनो दङ जाहाथे एमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनायाव जोङो माने प्रपार गथ'फ्रा जाहाथे मोनहैयो टेलेन्ट गोनां गथ'फ्रा जाहाथे मोनो बेनि अनगायैबो इउपिएससि कचिंनि थाखाय एपिएससि कचिंनि थाखाय जोंहा दंखायो जेनेबा बिसोरनि थाखाय जोङो कचिं सेन्टार खुलिनानै होनो नागिरदों दा आरो एपिएससि इउपिएससिनि कचिं सेन्टारजों लोगोसे जाय साइन्स बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय मेडिकेल बा इन्जिनियारिंनि एन्ट्रेन्सनि थाखाय बेफोरबायदिनि थाखाय जोङो हेल्प खालामगोन फाइनान्सियेल हेल्प प्लास कचिं सेन्टार जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा गुवाहाटि बा दस्रा जायगायाव थांनानै कचिं लाहैनाङा खारन सब लाइमोननि बिमा बिफायानो बेसे माने एक्सपेन्सेसखौ होनो हाया दा बे खेत्रआव जों मिडिल क्लास लाइमोनफोरनि थाखाय जाहाथे बाहायनो जोङो प्रपार कचिं लानानै जोङो प्रफेसनेल एडुकेसनखौ लानो हायो बेखौ जों नायगोन आरो बेजों लोगोसे दा जाय लाइमोनफ्रा आनएमप्लयड जानानै दङ दा जोंहा मोनसे एनडिए गभर्नमेन्टआव मोनसे डिसिसन लादों जे सासे एमएलए नि आन्डारावहाय 10,000 लाइमोनफोरनि थाखाय 2 लाख थाखाया माने आबन्टन जागोन बे 2 लाख थाखाखौ जोङो प्रपार वे एकदमबारे बिना माबायैनो एकदम पार्सलिटि खालायालासेनो लाइमोनफ्रा मोननांगौ आरो बेखौनो आं सेस्था खालामगोन रोजा रोजा साबायखर थाबाय मेडाम